नाजाबाय थानाय समाव माखासे फरायसाफोर सुबुंफोर फैनानै बर' थुनलाइ आफादनि जि जारिमिनारि 65थि बिजनि थेंफाख्रिनि जि जुथुम्मा दिनै 3थि सान बा जोबथा साननि हाबाफारि खिन्थु मैया मोनाबिलियाव प्राय हरनि 1टा बाजियाव जि जोबथा थान्दै मेल दङमोन बे जुथुम्मानि आरो गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जि बेयाव हाबाफारि जागायजेनदोंल'सोमोन रिजलिउसन एडप्ट खालामनाय जाबाय आरो गासै थान्दैफोरा गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै गावबा गावनि खोथा बाथ्राफोरखौ इस्युसफोरखौ बे थान्दै मेलाव बिथांमोना दैखांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो लोब्बा आफाद हिसाबै जोङो जोबोद गोजोनै जोङो जेबो बाथ्रा बुङाबासिनो थान्दैफोरनि खोथाफोरखौ इस्युसफोरखौ एजेन्डाफोरखौ खोनासंनानै हाबा मावलांनायनि खोथाफोरखौ जोङो बे गोसोखांबाय थादोंमोन आरो बे समावनो जेला गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानायनि हाबाफारिया जागायो आरो बिबान सायख'लायनायनि हाबाफारियाबो प्राय मोनसे पर्यायाव जोबहां थासारिसिम सहैबायमोन नाथाय बे समावनो अन्याय भाबै आरो मोनसे हिंसानि परिबेस परिस्थिति लानानै गोबां बेबायदि जायफोरनि गोदोनायाव कुनु डेलिगेट बेस गैया कुनु अबजार्भार्सनि बेस गैया कुनु आरसिनि बेस गैया जर जुलुमै माने बोलो बाहायनानै बे डेलिगेट हाउसखौ घेराव खालामनानै दाइसआव थानाय जेराव बर' थुनलाइ आफादनि माने बारग' आफादगिरि बा बे थान्दै मेलनि केयारटेकार आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सारा मासि लानानै आफादखौ सामलायबाय थादोंमोन आरो आफाद सामलायनानै बिबान सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादोंमोन आरो बे समावनो दाइसआव गोबां गेदेमा सुबुंफोर दङमोन दैदेनगिरिफोर दङमोन जर जुलुमै मोननै माइक्र'फनखौ बोखांनानै लानानै थाङो आरो सिङाव प्राय 100-150 जनसो माने फेग्लुंनाय बे माखासे सन्देहजनक व्यक्तिफ्रा माने इनाय आरो अनागारि गोसो लानानै हिंसानि गोसो लानानै दुम दाखाल खालामो दावराव दावसि खालामो आरो धमकी होयो जे माने बे थान्दै मेलखौ बन्द खालामनांगौ आरो बिथांमोना मा उद्देश्य दङ जों मिथिया किन्तु कुनु खोथा गैया बाथ्रा गैया कारन बे बर' थुनलाइ आफादनि पबित्र मोनसे थान्दै मेल आरो बे पबित्र थान्दै मेलाव गासै जिल्ला आफादफोरा साफाहै CAC मेम्बार दैथायहरदों आरो जायफोरखौ CAC दैथायहरदों बिथांमोनखौनो जिल्ला आफादफ्रा सायख'दों बासिदों लोब्बा आफादफ्राथ' कुनु बेयाव रल आरो रेसपन्सिबिलिटिखौनो लायाखै साहित्य सभानि जिल्ला आफादफ्रानो गावबा गाव सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादों आरो गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै जुक्तिखौ होलायनानै हाबाफारिया आवगायगासिनो दंमोन दा बेखायनो सोरनि मा मेन्टेलिटि दङ आरो सोर बेखौ उदखारि खालामनो नागिरदों सोर इनाय अनागारि खालामनो नागिरदों दुम दाखाल खालामनो नागिरदों दादागिरि गुन्दागिरि खालामनानै बर' थुनलाइ आफाद बायदि मोनसे पबित्र अनुस्थान माहारिनि गोथार आफाद जातीय आफाद 65 बोसोर आगान सुरनानै दिनै 80 सिडुलाव जोंनि रावखौ थिसननो हानाय साहित्य एकाडेमि मोननो हानाय इसिबां महान जोङो थुनलाइ सृष्टि खालामबाय बेबायदि जुथुमायाव जि दुम दाखाल खालामबाय बे थारैनो दुखुनांथाव लाजिथाव आरो बे जाथायखौ जों गोख्रों रावजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' माहारिनि जानानै सोंखारि आरो बेबायदि जाथाया बर' हारिखौ लाजि फोनाङो बर' थुनलाइ आफादखौ लाजि फोनाङो आरो बिनि गेजेरजों जोंनि थुनलाइनि जोंनि आफादनि बर' थुनलाइ आफादनि बर' माहारिनि जि मान मर्यादाया गुबुननि नोजोराव बा मुलुगनां थासारियाव गुबुननि थासारियाव जोङो लाजिथावना मोनसे मोखां देखायनो हायै मोनसे थासारिखौ लाबोयो आरो बेयाव रावबो थुनलाइ आफादनि सोद्रोमा व्यक्तिया बा बेयाव लोब्बा आफादनि सोद्रोमा व्यक्तिया बा बेयाव आरसि आरो डेलिगेट जानानै फैनाय अबजार्भार जानानै फैनाय व्यक्तिया बेयाव इनभल्भ गैया बे टटेलि बाहेरनिफ्राय डिजाइन खालामनानै फैनाय मोनसे आक्रमणमोन मोनसे थासारिमोन आरो मा उद्देश्यजों खालामदों मानो खालामदों बे खोथायानो दिनै साननो गोनां कारन थांनाय 6 बोसोराव बर' थुनलाइ आफादनि जुथुमायाव जों बेबायदि थासारिखौ नुबोफेराखैमोन थांनाय समाव जादों गुलि गावग्लुंनाय जादोंमोन दतमायाव गुबुन थासारियाव आरो दिनै फिन खेबसेबाव बेबायदि हिंसानि थासारिखौ लाबोफिननो नागिरनाया जोबोद दुखुनांथाव आरो बेयो माने जों गोख्रों रावजों सोंखारियो
जोङो बर' थुनलाइ आफादखौ खौसेयै जोङो बयबो गसंथानानै बेखौ रैखाथि होनांगोन। बे जोंनि माहारिनि पबित्र मोनसे अनुस्थान आरो बे अनुस्थाननि गेजेरजों बर' हारि थांना थानायनि थामोनथा रैखाथिनि सिमांखौ जों नुदों आरो बेखायनो जों बेखौ रैखाथि होनानै खौसे गसंथानानै उननि समाव जों हाबा मावलांनांगोन होननानै आं बेखौनो खावलायो। आरो बे जाथायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथायजों जायफोरा लोब्बा दङ माने बेयाव गोबाङानो बुंदों जे बे बेक्तिफ्रा जायफोरा बेयाव मोखां खाथेनानै हाबफैदों, दुम-दाखाल खालामफैदों, माइक्र'फन सेख'नानै लानानै थांदों आरो बाहेरायाव माने बुलाय सुलाय खालामहैदों, दाबि धमखि होदों 100-150 जन हाबनानै बे गोबां बेक्तिखौनो बे थान्दै मेलाव थानाय थान्दैफोरा सिनायो होननानै बुंदों। आरो सोर खालामदों, मानो खालामदों, बबेनिफ्राय खालामफैदों बेखौ रावबो मिथियै गैया, बेखौ बुंलायनांगौनि खोथा गैया। दा बियो माहारिनि थाखाय मोनसे लाजिथाव थासारि जाबाय आरो बे थासारिफोरखौ हारिया माने जोङो माने जुजिनांगोन आरो बे थासारिखौ जोङो गैया खालामनानै गोजोन आरो सान्थिनि माने गणतान्त्रिक मोनसे समाज दानाया जों बयनिबो बिबान। गोजोन्थों। राजखान्थियारि आखाइ दं होनना सानो नामा? ना बेयाव राजखान्थियारि आखाइ दङ ना गैया बेखौ थान्दै मेलनि थान्दै बिथांमोना प्राय 1600सो थान्दै आरो अबजारभार बेयाव दङमोन। जिहेतु बेयाव बडि फर्मेशननि मोनसे प्रसेस सोलिबाय थादोंमोन, बेयाव गासिबो जेनेरेल डेलिगेट हिसाबै बेयाव दङमोन आरो बयबो नुदों बेयाव जे मानो खालामफैखो, सोर खालामखो, बबेनिफ्राय फैखो आरो घटना जाखांनानै दोलो दोलो बहा थांखो आं रावखौबो बुंनो नागिराखै। आरो बेखायनो बेबायदि परिबेस परिस्थितिया थुनलाइ आफादनि जथुमाखौ माने दखल खालामनाय, आक्रमण खालामनाय, दुम-दाखाल खालामनाय, हिंसानि परिबेस लाबोनाया माने मा माने बुजायनो नागिरदों आरो माबायदि हारि दानो नागिरदों जे जोंनि हारिया इसिबां गोलाव संग्रामनि गेजेरजों फैनानै जोंनि आफादफोरा इसिबां स्ट्रागोलनि गेजेरजों फैनानै दिनैबो जों बेखौसो सोलोंदों, बेखौसो दिन्थिदों आरो बिनि गेजेरजोंसो थुनलाइ आफादखौ आवगायलांहोनो नागिरदों बा थुनलाइ आफादखौ बबेबा पइन्टआव दोननानै बेबायदिसो डिक्टेट खालामनानै लांनो नागिरदों। बेसो जोंहा दिनै साननो गोनां बाथ्राया आरो बर' रायजो राजाया बेफोर खोथाखौ साननानै थार बिजिरगोन होननानै आङो मिजिंथिबाय। गोजोन्थों।